नोंथांमोनखौ आं गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर कलेजाव दं आङो बे समाव आसाम पुलिसनि बेवहाय रिटेन जादों। बे समाव आङो बे रिटेन लिरग्रा बिनानावमोननाव आङो सोंनो नागिरदों दिनैनि बे आसाम पुलिसनि रिटेना माबायदि जादों बिथांमोननाव आङो सोंनो नागिरदों। रिटेन लिरदोंमोन आं बेहाय आङो माबा इन्टारभिउनि फैदोंमोन आसाम पुलिसनि। बेसेबांसो मार्कनि जादों बेवहाय? ओरैनो बेवहाय 52 मार्कनि जादों आरोना। रिटेनखौ लिरनानै माबायदि मोनखो जारौआ? आं जोबोद मोजां मोनदों रिटेनखौ लिरनानै मानो होनबा आं बेबायदि जायगायाव फैफेराखैमोन आरो आं गरेस्वरखौबो नुवाखैमोन आरो लिरना जोबोद मोजां मोनदों। माने कलेजखौबो नुफेरबाय आवगायसो नुफेराखैमोन नालाय लिरना मोजां मोनदों। बबेनिफ्राय फैदों जारौआ? आं बरमानिफ्राय फैदों। बेसेबांसो लाखिनो हागोन बायदि नों दिनै बे आसाम पुलिसनि रिटेन लिरनायाव? गासै 52 मार्कनि दङ। आं लिरना फैदों गासै 4 मोनबानो जागोन होननानै सानदों आरो। क्वालिफाइड जागोन आरो ना? क्वालिफाइड जागोन। ओमफ्राय बिनानावा बबेनि होनदोंमोन? आं बरमानिफ्राय फैदों। कुइसनखौ मोनसे खोन्थानाय। आङो माने कालसारनि बागै सोंनाय जादों माने डेन्सनि बागै बर' हारिनि माया डेन्सआव माया गोलैयो होननानै बर'नि बागै जोबोद गोरलै मोनदों आरो ना? गोरलै आरो मोजां मोनदों लिरनानै। नोंसोर सोरबा लोगोफोर फैदों नामा? आंजों रावबो लोगो फैनाय जायाखै आं मोनसे हारसिं फैदों। नोंसोर सोर लाबोनाय इयालागै? आङो सासे माने गारि भारा हमना फैदों आङो ड्राइभार लाना फैदों सासे। आं ओरैनो हारसिं फैदों फैनाय जादों। बेनिफ्राय नों माबा माबि लिरबावो नामा? बेनि बायदि गोबां रिटेनफोर लिरबावबाय नामा? गोबां रिटेन माने आङो ओरैनो फिसा फिनलाफोर होबाय थायो। आङो अनलाइनाव बांसिन खालामदोंमोन नाथाय दिनै आं अफलाइनाव खालामदों।